Mam ni yo. Mam de. Ha? Mati kam dia. Mati kam de. Ha? Mam ni yo. Mato set dele. Ơi, nãy xuống đi, lanta apa? Hotos sih. Mampai nih yo, mampai deh. Boh, nih man danger nih yo, cinta mana mende? Hah? Papa, emat danger ini. To नैबे स्क्रिनाव होबाय थानाय भिडिअखौ आं डाइरेक्टलि बुंनोसै आं मान बावबाय थाला दै रायजो राजाफोर बा आंनि आयं आरो मादैमोन नैबे भिडिअआ बबे जायगायाव जादों बे जाथायखौ आङो मिथिया दा बेवहाय सासे मानसिया फेसबुकाव होदों बे भिडिअखौ आरो बे भिडिअखौ आं स्क्रिनशट खालामनानै लाखिदों बा डाउनलड खालामनानै लाखिदों बिनि लिरनायावहाय बे लिरनायखौ आं नोंथांमोननो खोन्थागोन हरनि समाव मानि दायनायानो गाव रायनाय मानसिनि बेगें हाराखौहाय दाबसे जायगायाव सावदोंमोन आरो दाबसे जायगायाव जमा फबदोंमोन बे जायगायावनो बे दायनाया बिनि गोथै हाराखौहाय फुजा होनानै बा फुजा हैनो थांदों आरो बे हाराखौ लानानै लायनो थांदों बेबायदि होनदों खुद गावनि बे भिडिअआवहायनो आरो बे भिडिअखौ नोंथांमोना खोनासङोब्ला निस्सय बुजिगोन मिथिगोन दायनाया नंमारगौना नंमारा दा जों बयबो मिथियो नङा होमबा बबेबा जायगायावहाय गोथै फबनाय जायगायाव हारसिङै थांनो गियो साहस हाया बैफोरबायदि गोथै जायगा फबनाय जायगाफ्राव हारसिङै नङा होमब्ला गोथैखौथ' नोंथांमोना मिथिगौ बबावबा हाग्रा सेरावहाय बबावबा बिदिनो निसान गोथै ससानसालियावहाय बहाबा जायगाफ्राव जेनाखि एसे फाग गोजान जायगायावहाय फबनानै दोनो नङा होमबा जाहाथे उन्दैफ्रा सोरबा रासिखमफ्रा बैफोरखौ नुनानै बागदावा गिया सोरबा नङा होमब्ला दा थुदुक बेफोरबायदिनो दा दिनैनि समावहायबो मा फबनानै दोनो ख्रिस्टानफोरना गावसोरनि नेम निथि बायदि बाक्सु खालामनानै फबनानै दोनो आरो दिनै जोंनि हिन्दु समाज बा बाथौ समाजनि मानसिफ्रा ओरैनो सिफांफबनानै फबनानै दोनो नङा होमबा बा सोरबाबा माने सावनानै होयो आरोना आरो बे बेगेंफोरखौ ज' खुन्थुमनानै फबनानै गारबोयो बा सोरबा दैफ्राव फोजावलाबायो नङा होमबा दा अनेकथार बेखौ बार होथ'दो नङा होमबा बोरै खालामो बेखौ मिथिथ'ला दा दिनैनि बेलायावहाय नोंथांमोनहा मा बुजिखो मा सानखो नङा होमब्ला सोरबा दायना गैया होननानै गोबां माखासे मानसिफ्रा फोथायो नङा होमबा फोथायसोगारो जेरै जोंनि माखासे गोरों गोराफ्राबो बुङो नङा होमब्ला दायना साननाया खोमसि फोथायनाय होननानै निस्सय आं दायनाखौहाय खोमसि फोथायनाय होननानै साना दायनाखौ आङो दं होननानै फोथायो आरो बे बिसिनि जेनाखि सोलोंनाय बिसोरनि मन्त्रफ्रा माने मोजांखौ सोलोङा फार्स्टआव गाज्रिखौ सोलोंग्रोयो गाज्रिखौ सोलोंग्रोनानैसो उनावहायसो मोजांखौ सोलोङो बिनि उनावहाय जुदि बियो मोजांसिम सहैयाब्ला मोजां खामानिसिम सहैयाब्ला बियो मा गोबां उन्दै देरफुनाय रायजो जास्थिंनाय सिख्ला जाफुनाय बा उन्दै गब्लफुनाय आरो सोरजोंबा दावराव जानाय रानिं एसे बोराय बुरि जाबाय जुवान जाबाय बेवहाय बिदिखौ नायनो हाया दायनानि माखासे आखल आखुफ्रा दा दिनैनि दिनावहायबो नैबे दायनाया हरनि समाव मानि बै गोथै ससानावहाय बिथाङा मा बै गोथैनि बेगें हाराफोरखौ लायनो थांदों बा फुजा हैदों बेबो लंथङैसो मारै आसुरित खोथा नङा होमब्ला बेफोर आसुरित खोथा सोरबा मानि बैफोरबायदि गोथै जायगाफ्राव हरनि समाव बेफोरबायदि खोमसि रावबो थांनो हाया आरो बेबो मोनसे साननो गोनां नङा होमबा लंथं नङा होमब्ला लंथं आङो भिडिअखौ मा होनो एसे लंथंनि भिडिअ माबा लाबोनो मोनैखाय आङो एसे माबा होबाय दै रायजोफोर दुखु मोननो नाङा माने
थगायदों गानदोंमोनदां बिदि दासान माने बैफोरबायदि माबाफ्रा माने एलाव गैया आरोना जेनाखि लांदां लंथं भिडिअ लंथं माबाफोरखौ माने बै इउटुबावहाय पारमिसन गैया। दा नायदो नोंथांमोनहा सिन्था खालामदो दायनाया दंमारोना गैमारा आरो दायनाखौहाय नोंथांमोना फोथायोना फोथाया। दा गोबां माखासे मानसिफ्रा बेफोरबायदि दायना गाज्रि माने सैथान होनो बिदिखौ आरोना माने सैथान गोसो दा बियो माने गोबां न'खरफोरखौनो बिदिनो सिलिंखार खालामो बा खालामनो नाजायो। दा दिनैनि दिनावबो नोंथांमोनहा नायदो नुबाय नङा होमबा भिडिअनि गेजेरजों खुबनो आरो नोंथांमोनहा मा बुजिखो दिनैनि दिनाव कमेन्ट खालामदो। भिडिअआ बबे जायगायाव जादों बे जाथाया आं बेखौ मिथिया जिखुनु आङो बेखौ फेसबुकाव मोननायलाय फेसबुकनिफ्राय लानानै नोंथांमोननो खोन्थादों। नोंथांमोनाबो जाहाथे बेफोरखौ नुनानै एसे बुजियो आरो मिथियो आरो गामिफ्राव एसे खुब साबधानै थाबानो जाबाय बा गामिफ्राव एसे मोजाङै हसियारै थाबानो जाबाय। दा बेखौनो आसा खालामो आङो जोंनि रायजो राजा बा आइ आफा बिदा फंबायमोननिसिमाव बेखौनो दा नोंथांमोनखौ गुरै खावलायहरो आरोना। दा आङो दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'बाय। नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक शेयार कमेन्ट खालामनो दाबाव आरो दिनैसो गोदानबा चेनेलखौ अननानै साबस्क्राइब खालामना गालांबानो जाबाय। दा नुखाबाय नङा होमबा आंनि भिडिअनि गेजेरजोंनो नोंथांमोनहा माबायदि नङा होमबा हरनि समाव गिथाव बाथाव नङा होमबा साननो गोनां। आंथ' बैफोरबायदि जायगाफ्राव आं हारसिं थांलाबायखाया गोथै जेनाखि फबनाय जायगा बैबायदि जायगाफ्रावहाय आं हारसिं थांनो हाया गिखांनाय मोनो। दा दिनैनि दिनाव बे सासे बोराइया बेबायदि माने गोथै जायगायावनो थांनानै बे मा होनो लंथं फुजा हैनाय लाजिथावथाव मुगैथावथाव आखु बेफोरो नङा होमबा। जिखि जादोला आं दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'बाय। थेंक इउ बाय बाय अल दा बेस्ट जै बर' हारिनि जै गोजोन्थों।